इब्रायारिफोरनि 5 बाला 5 सिरि आरो 6 सिरियाव बेबायदि बुंदों। बेबादिनो ख्रिस्टआबो दौरि गेदेर जानो थाखाय गावखौ समाय होआखै, नाथाय बिखौ होनग्रायानो, नोङो आंनि बिसा हौवा, आङो दिनै नोंखौ सारि जाहोबाय। बियो गुबुनावबो बेबादिनो होनो, नोङो माल्किसेदेकनि हुदा बादि जोबथाजासे दौरि। बे बिजाबनिनो 7 दाननाय 1 सिरिनिफ्राय 3 सिरिसिमाव नायब्ला जों नुयो, माल्किसेदेकआ सालेमनि राजा, देरसिनथार इसोरनि दौरिमोन। 4 राजाफोरखौ फेजेननानै फैफिननाय आब्राहामखौ लोगो मोननानै बियो बिखौ बोर होदों आरो आब्राहामा लाबोनाय गासै मुवाफोरनिफ्राय 10 बाहागनि 1 बाहागखौ बिनो ओरैनो होदों। दिखांजाब्ला बियो सिगांनि धोरोमनि राजा, बेनिफ्राय सालेमनिबो राजा, बे जाबाय सान्थिनि राजा। बिनि बिफा आरो बिमाया सोर? बियो जोलैनि फारिलाइ गैजायै मानसिमोन। बिनि जोनोमनि दिन आरो थैनायनि दिन बेफोरनि मुङा मुंसेबो लिरनाय गैयामोन, नाथाय इसोरनि बिसा हौवा बादि बियो जोबथाराजासे दौरि जानानै थायो। बेयाव मेल्किसेदेकखौ धोरोमनि राजा आरो सालेमनिबो राजा होननानै बुंनाय जायो। बेनि ओंथिया सान्थिनि राजा आरो बिखौ देरसिनथार इसोरनि दौरि होनदों आरो बिखौ इसोरनि बिसा हौवा बादि गोबाव सम दौरि जानानै थायो। बेयाव बयनिफ्रायबो सोमोनांथाव बिसयआ बेसो जादों दि बे मानसिनि जोनोम जानाय एबा थैनायनि मुंबो फारिलाइ गैया।